बाहागो लानानै आं मोजां मोनदों आरो फरायसाफोरनि जा बाहागो लानाय बे बाहागो लानायाबो मोजाङानो। 17थि जाबाय। दा 17थि जानायलाय बेवहाय आरो एसे बाहागो लानाय ओमफ्राय क्रिएटिभ जानांसिगौ दाना। हाबाफारिफ्रा क्रिएटिभ जानांगौ आरो जाय हाबाफारिफोरखौ जों लायोब्ला जे फरायसाफ्रा एसे एट्राकसन जायो बेखौ जों नाजानांगौ। बेनिफ्राय सोलोंथाइनि गुना जोंना बेसेबां आवगायदों आवगायाखै सुमोनथाइफोरखौ जों बिनि सायाव सावरायनांगौ। दा सावरायनो थाखाय आं दहाय बुंदों ओंखायनो दिनैनि सुमोनथाइया जोङो खालामनो हाया। जों कुवालिटि इडुकेसनखौ बर'फोरनिखौ आं दहाय मोनसे खोथा बुंदों जे जोंनाव कुवालिटि इडुकेसननि रेटआ बेसेबां नङा होमबा? बे रेटखौ जोङो दिनैहाय साननानै नायोब्ला बारा बुरजा नुवा। ओमफ्राय गोबाङानो नायबाय थादों जोङो गुबुनावथ' नोङो 100% लानानैबो ओंखारग्रा जाबाय। दा जोङो बिनि खाथियाव थांनो हादोंना हायाखै बेखौबो जों नायनांगोन। ओमफ्राय फरायसालिमायाव बेवहाय जेसेबां फरायसाफोर दंफैयो बे फरायसाफोरनि सुमोनथाइखौ जों गेजेर गेजेर खोनायो खोनानाया अब्लाबो सिगांनिफ्राय एसे दावगादों आरो दावगाबावनांगोन। आरो जों गावखौ फरायनायाव एसे गोजोमसिननांगोन गोसो होनांगोन बयबो। आरो आं सानो बिमा बिफाफोरखौबो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं खावलायगोन जे गथ'फोरखौ बरदिं दोनहरबाय होननानै गारनानै दोननो नाङा। फैनानै माबायदि थासारियाव थादों माबायदि फरायदों आरो कलेजफ्राव फैनानै जे गथ'फोरनि माबाया इभालुवेसना जायखौ सुमोनथाइ होनो माबायदि मोनदों मोनाखै बेखौ खोब जोंनि मानसिफ्रा खबर लाया। बिमाफोरा खबर लाया जे गथ'खौ फरायनो हरदों बरदिङा बहा थादों बेखौबो माने खौरां लाया। खिन्थु लानांगौ नायनांगौ मोजाङै फरायदोंना फरायाखै बेखौ खबर लानांगौ आं नोंथांमोननि गेजेरजों खावलायदों। माखासे फरायसाफोरा जे माखासे समाव निसाखौ लानानै बिथांमोना गोजोमनानै माखासे फरायनाय बिथिङाव गोबां माबा बेक जानायखौ नुयो। दाथ' ओरैबायदि गाज्रि जादों बेयो नोगोरनिफ्राय गामि ओनसोलाव थांबाय द्राग्सआ। दा जों मोनसे खामानि मावनांगौ मा जोङो फरायनायजों लोगोसे दिनैनि सावरायनायावबो ओंखारदों सोरहाबा गेलेयोबा सोरबा मेथाइ खनोबा ओमफ्राय लोगो दिगि जेब्ला ज' ज'यै मोनसे पार्टिसिपेट खालामलायगोन सोलोंथाइनि सायाव जेब्ला सावरायगोन जौगानायनि सायाव सावरायगोन साबजेक्ट मेटारनि सायाव जेब्ला सावरायो आरो गेलेनायफ्राव मोनसे टिम थायो बे टिमफोरजों जायफ्रा लोब्बा थादों बेवहाय आंनि फरायसाफोर दंफैयो इउएन एकाडेमिनिफ्राय फैनाय। जों बिसोरो गोदो जेरैहाय दं आं दाबो बिदिनो नुयो। बिसोर मोनसे स्पिरिटजों थांदों गेलेदों फरायदों बेखिनि हिसाबै बिसोर थिगैनो आं बारा गाज्रि नुवाखै। नाथाय आरो गोबां फरायसाफोर दङ जायफ्रा आरो बिमा बिफायाबो मोजाङै नायलाय गुबुन माने लाइनजोंहाय दोरोदलांजोब्बाय आरोखि। दा बेखौ जों दिनै हमथानायनि थाखाय माखासे बुंनानैथ' जाला। आं मोनसे खामानि मावदोंमोन आन्दार 14 फुटबल होदोंमोन आं सानजारि नोगोराव। बेखौ होनायाव मा जादों जेसेबां बर' गामि दंमोन बयबो फुटबल बायनानै गेलेदोंमोन। बिराद मोनसे मोजां परिबेस। दाख्लै एबसुआ आन्दार 13 होबाय। दा नों गेलेनायजों लोगोसे गथ'फ्रा मा दस्रा टाइमावहाय कनसेन्ट्रेसना दस्रा जायो। फरायनायजों लोगोसे नांफागौ सोरबा मेथाइ खनग्रा मालाय मेथाइ खननो मिउजिक स्कुलाव थांगोन। दा बेफोरखौसो जोङो बाथ्रा खोब बुङालासिनो खामानि मावनांगौ। आरो जों जोब्बाय नै दा सोरबा फुटबल जोबनायनि उनावहाय भलिबल स्टार्ट खालामनांगौ एथलेटिक्स स्टार्ट खालामनांगौ जाहाथे बयबो एंगेजमेन्ट जायो। खामानि मावनायाथ' जोंना मावखाला बिमा बिफायानो मावहोला नैबे जेनेरेसननिया जे फरायदों नालाय फरायनोल' होदों। नाथाय नोङो वर्क कालसारखौ डेभेलप खालामाबा जोङो ओरैनो दोनबा जोंथ' जानाय नङा। ओंखायनो बे गेलेनाय हाबाफारिफोरखौबो जोङो बाहागो लानो होनांगौ। मिउजिक स्कुलाव थां नों काथक डान्सआव थां नों बिराद परिस्रम जायो लेबार जायो देहायाबो थिग थायो। दा बेफोराव थांनाय आं जेसेबां नुदों आलादा एक्टिभिटिस थानाय फरायसाफोरखौ आं गाज्रि जानाय नुवाखै दिनैसिम नुवाखैनो आं। बिसोरो मोनसे गेबें लामाजों थांबाय थानाय नुदों आरो। दा जोङो जोंनि गासै फरायसाफोर बिमा बिफा बयबो बे हाबाफारिफ्राव जोङो बयबो लोहाबफानांगौ। जिखुनु खामानियाव मुखुब थानांगौ होननानै थाथारनांगोन नङाबा बे गेप्स टाइमाव जों मा खालामदों आद्दा खालामदों है आंबो जानानै नायनो होननानै जादों। केपि गुटखा जों मिथिखागौ बेखौ नों मानसिया ओरैबायदि मानसिनि हारिया जे बे जौ लोंबा गाज्रि होननानैबो जों जौखौ लोङो। बेनिफ्राय केपि जाब्ला जों मोनसे समाव नों केन्सार जानो हागौ अब्लाबोथ' मानसिया जादों। दा जों बिनिफ्राय गोजानाव दोननो थाखाय मोनसेल' थांखिया बेनो जोङो फरायनायजों लोगोसे आरो मोनसे जिखुनु बिथिङाव आखा फाखा जानो थाखाय जों गथ'फोरखौ इनकारेजमेन्ट खालामनांगौ। मोनफ्रोमबो आफादखौ आं बेखौनो बुंगोन दिनैनि थारिखआवबो देनांबो बुंबाय थागोन आरो बेखौ बुंबोगासिनो दं बेनो जानांगौ जे जोङो फरायनांगौ बेजों लोगोसे जायखिजाया मोनसे जाहाथे जों स्किल जानो हायो खारनाय बारनाय जेसेबां दं दा बेखौ खालामनांगौ नों आंहाबो खालामनांगौ। कलेजफ्रावबो लानांगौ इन्टार कलेज बाहागो लानो नाजानांगौ।
खुंनायाव दिनैहाय आं नायदों समायनायै हस्टखौनो खालामनो रोङाखै सोलोङाखै 17थि दिनैसिम खुंबाय बेवहाय नोङो मोजां रावै हस्टखौनो खालामनो हायाखै आरो जाय समाव जोंना जों मोनसे खोथाखौ नाय बेबो मोनसे क्वालिटि बिबुंथि लाखिनो थाखाय मोनसे सफ्ट जेनेबा हाबाफारि जाबाय जाय हाबाफारियाव नोंहा हब्रानानै बुंनो गोनां गैया बुजिहोनो थाखायबो नोङो जेनेबा आन्दलनाव होख्रावनाय बायदि होख्रावनानै बिबुंथि लाखिनो गोनां गैया दा गोबां सोलोंनो दं आरो जोङो नंगुबैखौ दा सोलोंनो थाखाय गुगोलाव नों थांनो हायो दा गोरलैसिन नलेज एक्वार्ड खालामनो थाखाय मारै गोरलै नों गुगोलाव थांबानो जाबाय सार्च खालामनानै खिन्थु ब्रड लेभेलाव नायनो थाखाय नों मा खालामनांगोन बेखौनो बिजाब महराव थांनांगोन नङा होमबा दाथ' सहाय खालामोथ' गुगोलाव अनेक सहाय खालामदों नाथाय जों बेखौ थिग जायगायाव बाहायनो हादों हायाखै बेसो गिदिर बाथ्रा आंबो दा माबा मोनसे नांगौबा आं गुगोलाव सार्च खालामो मोनसे समाव बिजाबखौ आंबो फरायदोंमोन दाथ' सार्च खालामनो गोनां जायो आं दिनै जेसेबां खोथा बुंदों बे गासिबो जोङो एसे प्रिपारेसन जायो दा प्रिपारेसना माबायदि नोंसोरबो खालामनांगौ प्रिपारेसन आरो बे कनस्ट्राक्टिभ जा निउसफोर खौरांफोर रिजाल्ट ओंखारनाय लोगो लोगो माबायदि गथ'आ मोजां रिजाल्ट खालामदों आरो मा केटेगरिनि दाख्लैबावै जरहाटनि सासे हिन्जावसाया मेडिकेल एडमिसन मोनदोंना बेथ' बिमानि दखानाव थांग्रा मैगं दखानाव थांबाय थायो पार्ट टाइम कचिंबो गैया जेबो गैया क्वालिफाइ जानानै जरहाट मेडिकेलाव फरायगासिनो दं बेफोर जाहैबाय मोनफा मोजां एग्जाम्पल बेखौ लानानैसो वाट्सएप ग्रुपफ्राव भाइरेल खालामनांगौ मोनथिबाय बेखौसो देखायनांगौ बेफोरखौसो हस्ट खालामनांगौ जाहाथे नोंनि लोगोफ्रा नुथों एनकारेजमेन्ट जाथों बे नङा फाङा सोरनिबा फ्रेंक खालामनाय सोरबा सोरखौबा रायनाय आं बिराद नायदों बे नंबा दा नं बे बर'फोरनि सानैसो कन्ट्रभारसि खालामलायबाय थाग्रा दं बिसिनिखौसो बांसिन लाइक शेयार खालामो बे जोंनि फरायसाफोरनि डिउटि जानाङा बिमा बिफानिबो डिउटि जानो नाङा जोङो कनस्ट्राक्टिभ खोथाफोरखौ आरो ससियेल मिडियायाव मोननाय कनस्ट्राक्टिभ बे बाथ्राफोरखौसो जों पस्ट खालामनांगौ शेयार खालामनांगौ सरसा खालामनांगौ नङा होमबा जों आं सानदों बिदिबा ससियेल मिडियाखौबो जोङो पजिटिभ लाइनाव लानांगौ आरोखि आं हास्थायगोन जायफ्रा बे फरायसालिमाफ्राव फरायनानै दंफायो सिस्लाबथार हालामाव जाहाथे इयुना बिसोरनि मोजां जाथों आरो फरायनानै जाहाथे हारि दानायाव बयबो बाहागो लानो हाथों आं बेखौ आसा खालामदों दिनैनि मेलनि गेजेरजों जोंहा दिनै जिबायदि मेल खुंनो नागिरदोंमोन बेयाव मैयानो जानो गोनांमोन बेवहाय जोंना सानसे फावसयनानै जि आलासि फैनांगौ जादों बे फैनो हादिया बेयाव जोबोद दुखु नांदों मानोना जायखौ हास्थायदोंमोन बे सफैनो हायाखै जोङो गिबियाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी आदाखौ लिंहरदोंमोन बिथाङाबो मैयानि डेटआवबो हागौमोन दिनैयो डेटआ फावसयनो हानायनि थाखाय हायासै आरो गिबियाव बर्डिं थाग्रा आंबो सासे बर्डिं थाग्रा बेयाव आं बर्डिं थाग्राफोरखौ बुंनो सानो माखासे भाइरास सन्देरनाय बायदि ओरैबा ओरै भाइरास सन्देरफैयो जाहाथे गासैबो सिलाबथाराव ओरै बांसिनानो सानजारि नोगोरनिफ्राय थाफैयो जाहाथे बैसोरो साननानै नायनांगोन जे सिलाबथार ओनसोलाव थाफैनानै गाज्रि आबहावाजों जाहाथे सन्देरलाया मोजां आबहावाजोंनो गावखौनो सांग्राङै लाखिगोन आं बेखौ सानो শ্ৰদ্ধাৰ কোকৰাঝাৰবাসী জনগণ ইয়াৰ দ্বাৰা কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অন্তৰ্গত অঞ্চলত বসবাস কৰা জনগণলৈ এটা জৰুৰী ঘোষণা আগবঢ়োৱা হৈছে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অধীনত প্ৰপাৰ্টি বা হোল্ডিং টেক্সৰ সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কাম পূৰ্ণ গতিত চলি আছে যিসকলে এতিয়াও সেল্ফ এছেছমেণ্ট বা ৰি এছেছমেণ্টৰ কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰা নাই তেওঁলোকলৈ আমাৰ বিনম্ৰ অনুৰোধ আপোনালোকে অতি সোনকালে অনলাইন যোগে সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কামসমূহ সমাধান কৰি লওক তাৰ বাবে আপোনালোকে অনলাইন যোগে প্লে ষ্টৰলৈ গৈ আসাম প্ৰপাৰ্টি টেক্স এপছটো ডাউনলোড কৰি এই এপছৰ দ্বাৰাই আপোনালোকৰ আধৰুৱা কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰি ল'ব পাৰিব নতুবা play.google.com/store/apps/websiteৰ জৰিয়তেও আপোনালোকে আপোনালোকৰ কামসমূহ সমাধান কৰিব পাৰিব যদিহে আপোনাৰ অনলাইন যোগে আধৰুৱা কামবোৰ কৰিবলৈ অসুবিধা পাইছে তেতিয়াহ'লে আপোনালোকে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ কাৰ্যালয়লৈ গৈ
ৱাৰ্ড কমিছনাৰৰ পৰা প্ৰয়োজনীয় আবেদন পত্ৰ অৰ্থাৎ ফৰ্মসমূহ সোনকালে সংগ্ৰহ কৰি লওক। বিতংকৈ জানিবলৈ কোকৰাঝাৰ পৌৰসভা কৰ্তৃপক্ষৰ সৈতেও যোগাযোগ কৰিব পাৰিব। ইতিমধ্যে আপোনালোকৰ সহায়ৰ বাবে মেগা কেম্প কাৰ্যসূচী অনুষ্ঠিত কৰি থকা হৈছে। ধন্যবাদ।